खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ मैयानि जालांनाय 2025 मायथाइनि 134थि दुरान्ड कापनि नैथि खेबनि सेमिफाइनालाव डायमन्ड हार्बार एफसीआ इस्ट बेंगलखौ 2 गल सोनानै फाइनालसिम सौहैनो हाबाय, जेराव DHFC आरो इस्ट बेंगलनि गेजेराव नारा-नाथा जुजिलायनायनि उनाव DHFCआ 1 गलनि फारागथियाव फेजेनो इस्ट बेंगलखौ, जेराव DHFCआ 2 गल आरो गुबुन फारसेथिं इस्ट बेंगलआ 1 गल सोनो हादोंमोन। गुबुन फारसे 2025 नि फाइनाल गेलेनाय एबा फाइनाल मेचआ फैगौ 23 आगस्ट खालारनि 5:30 रिंगायाव कलकातायाव खुंजागोन। डायमन्ड हार्बार एफसी आरो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसीनि गेजेराव गोख्रोङै बादायलायनाय जागोन। नोंथांमोननि बायदिब्ला सोर बबे मोनसे टीमा फाइनाल गेलेनायाव देरहागोन एबा 2025 नि दुरान्ड कापनि चेम्पियन जागोन? नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोननि लुबैनाय नोंथांमोननि हास्थायनायखौ फोरमायहर। नैथि खौराङाव दङ 4 नं जमदुवार बियाबनि XNDBनि सा 10 सोद्रोमाफोरा थांनाय सानाव BPF दोलोनि बिजाथि उइलियाम नार्जारीजों गोरोबफैदों, लोगोसे BPF दोलोआव जयनिं जाफैदों। फैगौ BTC बिसायख'थिनि सांग्रांथिखौ नोजोर होनानै 4 नं जमदुवार बियाबनि XNDBनि सोद्रोमाफोरा BPF दोलोखौ देरहासार खालामनो थांखि लानानै 4 नं जमदुवार बियाबाव BPF दोलोनि सायख'जानाय बिजाथि उइलियाम नार्जारीजों गोरोबफैयो। जयनिं जानाय XNDBफोरा 100% उइलियाम नार्जारीखौनो देरहासार खालामनायाव मदद होगोन होनना बेबादि फोरमायदों खौरां बिजोंनि गेजेरजों। थामथि खौराङाव दङ बर'फोरनि गेजेराव अर फोजोंनो नागिरबाय थाग्रा सुबुङा पृथ्वीराज नारायण देब मेसानो। पृथ्वीराज नारायण देब मेसा सासे दालाल सुबुंसो। पृथ्वीराज नारायण देब मेसा सासे नारी केलेंकारि सुबुं। पृथ्वीराज नारायण देब मेसा गंसे गोदोनाय नाव, बेयो जाय दोलोआव थायो बे दोलोआव गोदोलाङो। पृथ्वीराज नारायण देब मेसा सासे बान्दर ओरैनिफ्राय ओरै बारल'ग्रा सुबुं। UPPL आरो BPFखौ गोदो होग्राया पृथ्वीराज नारायण देब मेसानो। पृथ्वीराज नारायण देब मेसा गावखौनो माब्लाबा बर'नि राजा राजबंशीनि राजा बुंना लाग्रा बर' जानोब्ला बर' राव रोंनांगोन। बेफोर बाथ्राखौ बुंदों बाक्सा जिल्ला तृणमूल कंग्रेसनि आफादगिरि दिपेन रामसियारि बिथाङा। ब्रैथि खौराङाव दङ हादोरनि गिबिसिन मेट्र'आ कलकातायाव सोलिदोंमोन। 4 जिथाइसोनि उनाव 22 आगस्ट खालाराव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया सोनाब बेंगलनि राजधानी कलकातायाव गोदान खारथाय होगोन। गाहाय मन्त्रिया नवापारा जय हिन्द बिरखं गाथोन, सिलगाहा एसबानालागे बेलगाटा हेमन्त मुख'पाध्याय लामाखौ फोनांजाबनाय कलकातानि 13.61 किल'मिटार गोलाव मोनसे गोदान मेट्र' नेटवर्कखौ बेखेवगोन। बेनि फिथाइ महरै दावबायनायनि समफोरा जोबोद खम जागोन, जेराव बिदिन्थि बादियै सिलिगुरिनिफ्राय एसबालनेटसिम दावबायनाया 40 मिनिटनि जायगायाव 11 मिनिटल' लागोन। बे लाइनफोरखौ बेखेवनायनि उनाव सानफ्रोमबो 9 लाखनिबो बांसिन दावबायारिफ्रा दावबायनो हागोन। बेजों लोगोसे गाहाय मन्त्रिया 120 बिलियन रांसो खरसा खालामनानै 7.2 किल'मिटार गोलाव 6 लाइन एलिवेटेड एक्सप्रेसननि अन्थाइ खाम्फा गायसनगोन आरो बे मावथांखिया हावड़ा गामियारि ओनसोलफोर आरो कलकाताखौ साबसिन फोनांजाबहोगोन, जायजों फालांगि, दावबायथाय आरो रोगाथायाव मख'जाथाव जौगानाय लाबोगोन। गाहाय मन्त्रिया बे बिथांखिखौ बिहाराव जागायगोन आरो बेंगलाव जागोन। थांनाय बोसोराव BTC खुंथायनि दै जगायग्रा बिफाना सिडलीनि सोनाब दमगावआव दै जगायनाय मावथांखि लुफुंनानै सिडली रेभिनिउ सार्कलनि सिङाव 5 गामिनि आबादारिफोरनो दै जगायदोंमोन। रोजा रोजा बिगा आबादारि हायाव 1 कौटिसो रां खरसा जादोंमोन। दै जगायनाय मावथांखि लुनाय समाव जायगानि सुबुंफोरा ठिकादारनि सायाव जाख्ल'नायनि बेरेखा हेंथा होदों। बिसोरखौ गाहाय थाखोनि बेसादफोर बाहायनाय आरो गोरोबलायै खामानि मावनायनि दाय होदोंमोन। आबादारिफोरनि गिनाया मोगथाङाव जाफुंसारदोंमोन दि जेब्ला गाज्रि रोखोमै लुजानाय दै जगायनाय मावथांखिनि बाहागोआ कानिबु दैमाजों बोहैलांजादोंमोन, जाय आबाद फोथाराव दैनि बोहैनायखौ आबुङै होबथादोंमोन, जायखौ दै जगायनाय मावथांखिया सिगाङाव गोरान बोथोरनि समाव जगायदोंमोन। जायगानि तटबन्ध आफादा बिफानारि बिबानफोरनो ओनसोलनि आबादारिफ्रा मोगा-मोगि जानांनाय जेंनाफोरनि बागै फोरमायथिदोंमोन। जिखियानो जाया मानो, बिफाना बे जेंनानि सायाव जेबो जर'खा नोजोर होआखैमोन। बेनिखायनो मैया 5 गामिनि खहा जाजानाय आबादारिफ्रा सोरखार एबा बिफानखौ नेयालासेनो गावसोरनि रांखौ बाहायनानै गोबां कौटि रांनि बायफ्लेनाय दै जगायनाय मावथांखिखौ फोसाबनो थाखाय ओंखारबोनायखौ नुनो मोन्दों। शिबसागराव इन्डिजिनियास पिपल्स फराम आरो इन्डिजिनियास इउथ स्टुडेन्ट फराम अफ आसामआ मावथिफोरनि सायाव नाख्रेबनायनि बेरेखा गौरिपुराव
मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि बानजायदों। इन्डिजिनियास पिपल्स फराम आरो आसामनि धुबुरी जिल्ला कमिटिया नेशनेल लिबारेशन आर्मिनि आफादगिरि सितु बर'आनि बेरेखा गौरीपुर पुलिस थानायाव मोनसे एफआइआर होदोंमोन। 19 आगस्ट खालि आसामनि थागिबि हारिफोरनि गेजेराव मोनसे थागिबि हारिनि मावथिफोरा शिबसागराव अनागारि खालामजादोंमोन आरो बे नाख्रेबनायनि बेरेखायै थागिबि सुबुंफोरा गौरीपुराव पद्मश्री प्रतिमा पांडे बरुवा मोननि मुसुखा सावनानै प्लेकार्ड लानानै सितु बर'आनि बेरेखायै स्लगान होदोंमोन। मख'जाथावदि खोला चालमारा मानकाचारनि सेंग्राफोरनि मोनसे हानजाया खामानि नागिरनानै शिबसागराव थांदोंमोन आरो आसामनि गहपुरनि थागिबि रावाव बिबुंथि होनाय समाव मावसाफोरा देहायारि आरो गोसोआरि गाज्रि आखु दिन्थिनायजों लोगोसे मानसि नङै आखु दिन्थिनानै बिसोरखौ बांलादेशी होनना सोंखारिदोंमोन। बेनिखायनो गौरीपुरनि इन्डिजिनियास पिपल्स फरामा बे जाथायनि फिननायाव सितु बर'आनि हेंथायै आयेनारि राहा लानो दाबि दैखांदों। दिल्लीनि गिबि मन्त्रि रेखा गुप्तानि सायाव गाग्लोबनाय जाथाय, जेराव गोख्रों फिनजाथाय सोमजिहोदों। बे जाथाया मिरु नखर मन्थ्रिनिफ्राय लानानै दिल्लीनि बारग' गिबि मन्त्रि अरविन्द केजरीवालनिसिम सावरायजादों। बे जाथाया बुधबाराव दिल्लीनि गिबि मन्थ्रिजों जन चुनबाय मुंनि मोनसे हाबाफारियाव फुंनि 9 रिंगानिफ्राय गुबुन गुबुन सुबुंफोरा राजनिवासआव गिबि मन्थ्रिनि मावख'आरि न'आव फैनानै रेखा गुप्ताखौ लोगो हमनो फैदोंमोन आरो नेगासिनो थादोंमोन आरो गोबां सुबुंफोरा होंगो दोंगो अजद दैखांदोंमोन आरो जेंनाफोरजों मोगा-मोगि जादोंमोन। जेब्ला गिबि मन्थ्रिया बयनिबो जेंनाखौ बुजिनो नाजागासिनो दंमोन, अब्लानो 8:40 रिंगायाव गिबि मन्थ्रिखौ गाग्लोबो आरो दायनिगिरिया बै समाव रायजो राजाफोरनि गेजेराव गसंनानै दंमोन। जेब्ला गिबि मन्थ्रिया दायनिगिरिनाव सोंदोंमोन दि अजदआ मा, अब्ला गाग्लोबग्राया फिननाय होदोंमोन। बै समाव थावनियाव थानाय रैखाथि मावथिफोरा गाग्लोबग्राखौ हमथायो आरो पुलिसनि बायदिब्ला राजेश किमजी मुंनि सासे 41 बोसोर बैसोनि सुबुंखौ दिल्ली पुलिसआ एरेस्ट खालामो। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों बिटिसि राजखान्थिनि खौरां। थारैनो बिटिसिआव बे बारनि काउन्सिल बिसायख'थियाव बबे मोनसे पार्टिया बांसिन मासि लानानै देरहागोन? सोर जागोन बे बाराव बिटिसिनि चिफ? गोबां जिल्ला, गोबां ओनसोलावनो दासान्दि बिपिएफ, इउपिपिएल आरो बिजेपि दोलोनि गोख्रों फोसावदिंनाय, गोख्रों रेलि खालामनाय हाबाफारिफ्रा जागासिनो थादों, जेराव फैगौ बिटिसि बिसायख'थियाव गोख्रोङै बिसायख'थि गेलेनो थाखाय बिपिएफनि गाहाय दैदेनगिरि एबा बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया फोरमायथिनाय बायदिब्ला फैबाय थानाय सेप्तेम्बर दानाव जानो गोनां बिसायख'थियाव बिपिएफ पार्टिया हारसिङैनो सोरखार दागोन आरो हारसिङैनो गोबां मेजरिटि लानानै बिटिसिखौ सालायफिनगोन होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बाथ्रा बुंदों आरो गोबां समफोरावनो बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा रावजोंबो एलायन्सआव फैया एबा एलायन्स जाया होननानैबो बाथ्रा बुंबोबाय थानायखौ नुनो मोन्दों। नाथाय फैबाय थानाय समावसो फोरमायगोन एबा मिथिगोन, जेराव बिपिएफ पार्टिया जुदि मोन 21 मासि एबा सिट मोनाब्ला बिथांमोना गुबुन मोनसे पार्टिनि थाखाय सरकाराव फैनो थाखाय मदद लानो नांगोन। बेराफारसेथिं बिटिसि खुंथायाव थानाय प्रमद बर'नि इउपिपिएल पार्टियाबो रायजो राजाफोरनि मदद आरो लुबैनायाव फिन आरोबाव इउपिपिएल सोरखारानो फैफिनगोन होनना बुंबोबाय थादों बिथां प्रमद बर'आ। बेनि गेजेरावनो बर' रायजो राजाफ्रा गेदेमा रन्जन दैमारिखौ चिफ खालामनांगौ। बे बाराव जोंनो रन्जन दैमारिखौ बिटिसिनि चिफ खालामनाया गासै बर' रायजो राजाफोरनि लुबैनाय, बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंबोबाय थादों। नाथाय दिनैनि समाव रन्जन दैमारि बिथाङा जोंनि गेजेराव उदाङै गैया, जेराव बिथाङा जोबथेसालिनिफ्राय उदां जानानै फैनो खाबु मोनथ'वाखै। आसा खालामो फैबाय थानाय समफोराव थाबैनो बिथां गेदेमाया उदां जानानै फैयो आरो बर' हारिनि सासे दैदेनगिरि जायो। नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोननि हास्थायनाय, नोंथांमोननि लुबैनाय बायदि 2025 मायथाइयाव सोर बिटिसिनि चिफ जागोन, सोर दखल खालामगोन बिटिसिखौ बे बाराव, नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। खोमसि फोथायनाय होननानै बुङोब्ला जानो हागौ गोबाङानो मोनथियो। गोबां समफोरावनो दाब दाब जायगा एबा ओनसोलफोराव दायना साजायनानै इनाय बुथारखुमानाय, साजा होनाय बायदि बायदि जाथायफोरा सम सम जाबाय थानायखौ नुनो मोनो एबा खोनानो मोनो। थांनाय माखासे दान सिगाङावबो बर'नि गेजेरावनो मोनसे फोथायनायखौ लानानै सासे बोराय सुबुंखौ भिडिअ खालामनानै समाजारि बिजों फेसबुकनि गेजेरजों भाइरेल खालामनानै होदोंमोन। जाय भिडिअआव सासे बैसो जानाय बोराया हर गेजेरनि समाव मोनसे गोथैसालि सावबाय थानायाव बिथाङा थांदोंमोन आरो बेखौ लानानै भिडिअ खालामनानै जाय फोसावदोंमोन बिथाङा माखासे बाथ्रा बुंनानै बिथाङा फोसावदोंमोन। जाय भिडिअखौ लानानै गोबां सावरायजादोंमोन आरो गोबां स्प्रेड जानायखौबो नुनो मोननाय जादोंमोन। बेबायदिनो एखे जाथाय सोमजिदों धेमाजि जिल्लायाव, जेराव रायजोफोरा सन्देह खालामदों दि मानो हर गेजेराव बेबादि दुब्लियाव थाहैनो गोनां जाखो।
बेनि सायाव थार बिजिरनाय खालामनांगौनि थाखाय धेमाजि जिल्लानि रायजो राजाफ्रा सावरायदों। नोंथांमोना बे बेलायाव मा बुंनो सानो? थारैनो मुलुगाव खोमसि फोथायनाया सैथोना? बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।